थाखानिसो बायलाबायनाय जायो आं दाउ ब्रयलारफोरखौ बे समाव आरोखि गैया नालाय रुम भारा होनांगौ फिस होनांगौ गाननांगौ जोमनांगौ दा बे समाव आंना गोसोथोनायनि बिफाया साख्रि मावो हायार सेकेन्डारियाव 45,000 मोनो आरोखि बै समावनो आंनाथ' गैया दाना बिखुनजोआ आंखौ फसाया नांगौब्ला बालन्दानो हरगोन नांगौब्ला बुरिना थाथों थेवब्लाबो बे सैमानो हरा होनदों आरोखि आंखौ सानदों होनब्ला प्रेक्टिकेलनिख्रुइ बालन्दायासो साबसिन जाहैबायनो बुरिना थानाया साबसिन जाहैबाय दा ओमफ्राय आंखौ एसे गारि घोड़ा बायनाय ओरै माबा नुबाय हरनो गोसो जाबायनो दाना दाथ' आंबो लाला ना लानांगौ एथ' गाज्रि बालन्दायासो साबसिन जायोबा आंनिख्रुइ आंबो मानो लानो ओमफ्राय आं होनहरदों थांनाय बोसोराव जुदि बिनि फिसाजोखौ आं लानांगौब्ला 10 लाखआ आंनि सिगाङाव सफैग्रोनांगोन होनदां सिदा खोथा जुदि बिनि बिमा बिफाया 10 लाख आंनो केस थाखा फाइनान्स नङा इएमआई नङा लन लानानै हरो ना हा फानना हरो आंबो मिथिया 10 लाख नांगोन बिनि उनावसो फिसाजोनि एंट्रि थालिया दूध का दूध पानी का पानी हम भी करेगा नामा गाना नहीं बेनो आरोखि दे हेलो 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 बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेरला हिनजाव दं गुबुनखौ लादोसो बुंहर जाबाय मेरला हिनजाव दं गुबुनखौ लादोसो बुंहर जाबाय जामादै फसायजायासै आंलाय जामादै फसायजायासै
Bye.